Habat fubat. Hello लोगोफोर ना सारदों जोंहा दिनै बेसे बुरजा मोनो नायसै आंबो हमगोनलै हमनो लुगैखादों सिंगि जाबाय बैखौसो मोननांगौमोन गुदुं गोनांखौ माने बै माबा गुदुं गोनाङा गुदुं गोनां माने माबा गाहायद्राय मासे गलांसैसो थोरसिया गाहायद्राय ना मागुरा गिदिर गिदिरथारलै मागुर मासिब जालाय मागुरा बेखौबो गारहरबावलाय आरामैसो साबाय लागाव एसे दै रानबावनांगौमोनलै माब्रै दं बेयावनो आरो बैयाव दङ उन्दुना दंजोबो बेस्राफोरा मालाय गोदो मागुर सिंगि आयौ आगलानो बेखौ मोनो बेजों लागाव थांबायसो अर सिंगि जाबजोबनाय जोंना नै ना फिथिख्रिखौ गारदोलै मागुरखौ लादो नोंनाव थाङाथ' बाल्थिङाव मागुरा मासे बारलांबायलै मोनजानोसै हनै मानै थांबाय होनजालै सिंगिबो दंलै गाज्रिया नों हमजायाना बेबायदि हगारजोब्बाय मासेल' नुबाय नोङो हरै थांजोब्बाय ना खावैफोरा मादि उन्दुना दं नै मागुरबो जानोबाय मागुर एसे आवलायनां दे नै सुवादाबाव दं आयै आवलायजोबसिगोन गासिबो लांजाया नै साबासि बारलांबायलै नासरा रेजेबथारबाय बेखौ बेनो आंखौ जाला नै केमेरामेनखौनो बेबायदि रेजेबो मादि जानांगौ फैदो मानैसो फैखा गलांजोबफिनबायसो दोबायसो बेयाव सोनानै दोननानै आइ मासेबो गैया गारहरखाथार बेफोरखौ गासिबो बे दंफाङा ओरैखा रब्रा सिंगि फैगोन आखा आथिं बेनो गावबाय आथिङाव लान्जायखौ जानांगौनो लान्जायखौ अरस'नासो जागोन आं दानि बेखौ हाबा सुवाद आंखौ जोग्रा नोङो लान्जायखौ अरस'ना जाबाय आं साला दे लान्जाय अरस'ना जाबा थाब हामोनो आरो खयथासो हाबो 10थासो हाबोलै नैबेयाव मुरायाव सिङाव दंजोबो लागाव सिंगि गोजा आयौ मागुर आखायजों हमनो हायो नों फाग्ला गावस्राजोबो र' अखां मोजाङै आं ना खावैखौ नुगोरबाय अखांदोब्रा लासैनो सासे गोथौजों नागदो हासिङाव नागदो लागाव नै मासे खालांबाय लागाव बोलो माथो
दासो जादों दा एबार खमाय थादो थाबायनो हाला आंहा आथिङाव गावजानानै दैसो फैजोब्बायलै मागुर मागुर र' र' गलांनाङा दे मासिबो खाला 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 खावैया नै जोंनिथिंना बिदिनो समान समान जायो नोंसिनि देखायनाय खावैखौ गिदिर गिदिर जायो ओमफ्राय बिदिनो समान समान जायो खावैया सुना हरबाय दा बिदिनो साफा नुनायनि बेखौ दहाय गाथमलांजोबदों नैबे मागुरखौ आइ सुवा फाग्ला सायावनो जाखाना दं सोरबा गाबा गैलामोन बे खेनसेनो लावखाबायमोन र'ब्रा र' दा थांथ' आं हमनो लुगैदों हमनो लुगैनायावबो मामा बाब्राबलाङो बेलाय मागुर आखायावसो माबा लाङो नामाथाय आयो थांफिनजोब्बाय मानिबो हनै बिलाइखौ खानो खेकसे खालि मागुरफोरखौल' नायबाय सो हमनानै नुवाखै नोङो जोंना मानसि थेबाय गोगोमसो ना हमनायाव हायार नांगौबा लांफै जोंना मानसि थेग्राखौ आयो मानसि थांबाय बोरै बोरै मानसिया गेजेराव दाबाय जोंना नै आसोल लान्जायावथ' थाब हमनानै आं बायदि मोजाङै साफा खालामब्रा आराम बो फाल' बो लागब बाब खोबनानै एसे गुवार खालामलाय खायला नैबे हाखर खालाम ना दा खावखौ नुगोन गार ना खावै हमनो रोङा बे नालाय खायला खयथा फैदों नुवाखै नै खावै राजाखौ नुवाखै बे खावै राजा नालाय बिबार बेफ्रावजोबसै दे नाय नोंसिना जायाखै लानायानो बेफ्रावजोबसै माखासे बोखांहरदो लान्जाय गोजाना बेबो सिंगि लान्जाय गोजा जाबजोबनाय आयौ हम मोजाङै हम गोबारै हम हमनो रोङा नामा थेख्लाखौ बुंनो हालि जोंना सिंगि मास्टार मागुर मास्टारसो बोना गिदिर हगारनाङा जोंना दावखोना थाबैजोबखायो मागुर सिंगि देनजार ना मोनो जोंनिथिं सोरबाफोर फुख्रि लायोबा कमेन्टआव माबा खालामहर कन्टेक्ट खालामहर ना खावै गोजा जाबना दं जोंनि आयु रोंनाय नङा नोंसोर थिखागोनलाय बासाखौ बुजिया बोरै हगारजोब्बाय जाबाय हमनानै थिखो होदो हमसिजोब मानखोग्रायाबो नै गोजौथार दे लागाव नै जोंना बेनो गामिनि एलेखाया फुख्रिया नायबिसि गुवार मैया बैखौ हमदों बैयो खरसे बारा मोनाखै नैबे गोथौसिन नांबावगासिनो मा बस मा नायदों ना खावै मागुर लांबाय हायगोन जोंनो जानांगोन अ सिंगे गावनो रोङालै बेबायदि थामनायाव दोनबाथाय सोरनि बे मागुर लांबाय नै सेरसे मालाय जाहैसिगोन सबायजों बेसेबां बे सेरसे ना सेरनै नैबे दे मागुर
Gila, sini gua udah. Sini lang lah memang pulang. खोबदो नाफामनि नायनो नोंसोर गाइसमोन नाफाम बेखौ थास' बिसंजों जालाय नाफामखौ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर आरो भिडिअखौ माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालाम आरो अन्नानै प्लिज शेयार खालामना हो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय